जाखो आयै माथो दाबो उन्दुआखै नोङो नै बिहामजो हा नोंजोंनो दसे रायलायनो नेदोंमोन आं नोंखौनो हा माथोमोन आयै माथो आन्दाथ' खम जाला जाबायना बिहामजो औ माबे आयै बुंलाय नै बिहामजो हा हाथरखि नानिखौ जोंहानावनो दोनबाय दाथ' माथो खालामबावनो आयै दाथ' जोंनाव थायाबालाय दाथ' गथ'आबो जि मोजां ना मोजाङाथ' दे जेबो सन्देह गैया नाथाय अब्लाबो नै जोंहा आबौ दङ ना सेंग्रा मानसि हा माथो बुंनो सानदों आयै दा जोंहा आबौ मेहेराबो सेंग्रा दा हाथरखि आबैयाबो सिख्ला दाथ' आबौ मेहेराथ' नै थांदेरलाबाय थानाय एसे गिनायबो फैलायलाङो बिहामजो एखनबानि समाव मा जायो मिथि मोना ना दिनैथ' नै लोंनानै फैनाय गथ'आ हा माबाफोर माने दा आं थानायखायसो थानाय जोंहा हाथरखि आरो मेहेरा बिदि नङाहाय आयै अब्लाबो बिसास गैयाहाय बिहामजो हाबाब एसे हजों गावनि न'आवनो दोनहैबा साबसिन जागौमोन नामा आयै दाथ' बे नानिना रावबोआनो गैला हजोंहायबो जोंहानाव आरो थानायालाय जेबो अरजालामोन ना आरो हाबायालाय एसे उनावबाबो अरजालामोन ना दाथ' उफाय गैथारियावसो थादों नङाबालाय मालांखियानो जासिगौमोन अब्लाबो माने हजोंहाय थाबाबोथ' आरो जोङो नायनो हायोमोन ना नांथ'ला नामा आयै आं बोरैबा मोनलायलाङोहाय आयै बेबायदि गथ'खौ माबोरै थिनहरबायनोसै दे होमबालाय दा नोंनो नायगोन होनना बुंखाबायबालाय आरो जागोन दे आयै आं नायसिगोन दे आंहावलाय बुंनांगौखौ बुंबायहाय आंथ' आरो गोदोनि मानसि नालाय बारा बेफोरखौ सुखुलायलाङा हाब हाथरखि नानिखौलाय बोरै थिनहरनांगौसै हानाय नङाहाय आङो जि जायो जाथो दे आं दङ आंथ' जिबायदि सानो हाथरखि नानिया एसे गियान गैयैथ' जानो हायाना एसे बुजिना गथ'आ बिदि गोरोन्थि मावगोन नामा आयै नङा मेगनजों नुनायाबो गासिबो सैथो जाजोबाना बेफोरबायदि मोजां मोननायनि फिलिंसखौ आंबो बुजियोना आयै आंबोथ' नाम्बार वान मोनना गोसो थोनाय मोजां मोननाय दिल तो मैंने भी लगाया है ना मोजां हमथालै आंखौ दे गावखौबा सोरथो बिदि फिनथिननाय गोसोथ' गैथारामोनलै आंखौ गालांनालै नेनांगोन ना माखौथो इन्जय जाथारदों आंनिलाय हाथरखि बेबि रागा जोंनालै आंखौ नों नायाबा सोरथो नायबावगोन आंखौ दिनै आं खरसा जोबबायलै हालालै नुबाय नोंसोला मेहेरा दिनै जौ सोलोंनानै फैबावदों दे गोबावजों दिनैसोना खनसे दाथ' आबौ मेहेरा सिगां बायदि नंखालाना अब्लाबो मोजां मोनलायलाङा आंहा बेफोरबायदिखौ दे जेबो दा सानसै थौ मानसिखौनो मा होनबावनांगौ जाखोबा आङो रलै दिनै होनजोबथारनि आंबो एसे नाहरनि आंबो दे बाब्रे अरखिसो माथो लागाव मेहेर गैखाला आरो दाखि आं रायजाबा गबावगोननो बेबि बोथोरा मोजांथारना दिनै एकदम गोजोन मोनलायलायखायोलै माने बारबो खोलो खोलो फैदों नालाय नंगौना मेहेर औ बरियाल' नांखादोंलै नाथाय आंथ' नाङाखैना नों आंखौ रागा जोंदों जोंदोंथ' र' थै हामालै बेबि रागा जोंबा नोंखौ समायाना ओमफ्राय आंनावबो रागा जोंनाय दङ जे नोंथ' मिन्थिखाबाय जानांगौ मानो रागा जोंदों आङो सरिलै बेबि नों मानोथो बिदि मेहेर आंथ' नोंनि बेबायदि महरखौ नायनो लुगैयाना मानो बांद्राय लोंनानै फैनांगौ जाखो नोंलाय बे लोगोफोरालै आंथ' लोंना होनखादोंमोन ना नोंनाथ' बांद्रायबायना बे खेबसेखौ निमाहा होदोब्रा बिसोरबो आंखौ जावबाय थायोना बेखायनो रागा जोंबाय आङो ओमफ्रायथ' बुंथारोना जेरावबो ओंखारथारला दाना होननानै माथो जाखो ओंखारखानाङाना ओंखारनायासो गाज्रि दा ओंखारियासो मोजां बांद्राय थाबाय थाजायाब्रा न'आवबो जाम्बाबा मोनथारलां ओमफ्राय गावहा गावखौ लांफायखायसो रागा जोंसिनबावदोंदां नोंथारा माथो जाय नंगौदां ओमफ्रायथ' आंबो मा खालामनो लांफानो हायाना बेयाव बयस गोजाना नोंलाय मा खालामहैनांगौसै थांनोथ' दे थिगानो नोंनि लोंद्रायनानै फैनायासो मोजां मोनाखै आङो थांनो नालाय थांब्रा लोगोफोरजों आच्छा औ बेरायनो नालाय बेरायहै लोगोफोरजों थां नाथाय बिदि लोंद्रायनानै फैनाङा औ लोंनांगौबो आरो नाथाय गावखौनो हुस गैलायै लोंनाङा ना बेसेबांबा हामा नाङोना बिदि नुबोला दे हामा नांनांलालै नोंलाय बिदिनो बुंखासिगोन दा लोंबाबो एसे लिमिटनि लोंनांगौ ना मेहेर थाल लाना लोंनांगौ दा सरिलै आं नोंखौ एसे फोथायो मेहेर नाथाय नों बिदि आखल मानो दिन्थियो आं गाज्रि मोनोना आरोथ' नों बिदि आखल दिन्थिबाय थायोब्ला न'आवसो थांफिनजागारगोनबो आंजों थाङा एसेल' थांलाय नोङो खोथा गैयालै दारमासथिनि नुबाय नों थांनाय बाथ्रा बुंबाथाय रागा जोङोलै आङो नोंनि मोजांनि थाखायसो बुङो दा आंलाय मानो होनबाथ' आंहा जिउआव आरो रावबोआनो गैलाना मेहेर सासे नोंल'सैसो आरो फारसेथिं नोंनि आइया आंखौ मा बुङो बुङा बेखौ आं जेबो मोना
नाथाय आं हास्थायो नोंल' खालि आंजोंखा मानो बिदि बुंबाय थायो नोंलाय रावबो गैयानो आरे नों मिन्थिया नामा नैबे मेहेरा जेब्लायबो नोंजों दं होननानै आयै बारा बिदि दावराव खालामनो नाङा आबा सिरि थादो ओमफ्राय आंथ' मोजांसो मोनो आयै थोद आबा माथो नोंथ' बिदि दुस्थ' नङामोन ओमफ्राय आयै आगैखौना जा मोजां मोनदों आङो दे आरो नोंनिनो आगै नालाय ओमफ्राय नोंनि फंबायखौनोथ' माथो मुं दोननो सानखो आबा नोंसो दोननो होनदों माबाफोर मुं सानबाय नङाब्लाथ' नोंनि आफाया मा दोननोसो जागासिनो नै ओमफ्राय मा आखर मोनलाय आयै दा हनै आफा गुरु बुंलांनायालाय माबा म' आखरजों गोलैदोंना आबा बुंनायसाय मा मुं दोननो आगैनिखौ म' आखरजों ना औ दे आबाफोर नाम मोजां दङब्ला साननाय दङब्ला बुंदो दे होमबाथ' सानखाबायबो आं आयै बेखौनो नोंनि आफाखौ दोनहोलायाखै आङो नों दोननो होनदोंसो होमबा आं आगैनि मुंखौनो आयै मोन्थाय आंनि राजा सनानि मुंखौ मोन्थाय दोनगोन आङो आरे बा आबा गासैखौबो मोनजोबनो मोन्थाय दङ ना मोन्थाय जोबोद मोजां मुं आबा आंनि फंबाया बुहुमनि गासैबो खुसिखौनो मोनजोबथों आबा मोन्थाय नुबाय आदा होननाय मुंखौ माबोरै मोनखो मोजां दाना फंबाय दे होमबालाय नोंनि आगैनि मुङा दिनैनिफ्राय मोन्थाय नोंलाय मोजां मोनदोंना मोनाखैलै आयै सोरबाखि आं आंनि आबा साननि फसायनायखौ माना खालामनो हायो ओमफ्रायथ' ना आयै आगै फैनानै बांसिन खुसि मोनदोंलै आङो थानो बिराद खुसि नाङोना आङो हिस आबा साना दे ओमफ्राय आं बामबावगौमोन ना दायो बामदोलाय आबा दहाय जि गोबाव बामबाय नोङो दे होमबालाय आं दसे बाहेरायाव थांदे आयै दायो फैनायाव बेलासिबोगोन आङो हाब गार्लफ्रेन्डफोरखौसो लोगो हमहैगोन नामा नोंलाय आबा बिदि नङालै आयै दंबालाय आं नोंनो खिन्थागौमोन ना नङा दाथ' भेलेन्टाइन बोथोर नालाय सेंग्रा सिख्लानि दिन बेखायनो बुंबाय आरो आङो बा ओमफ्राय आयै नोंबो बेखौ मानिलायोमोन आरो आफाजों थाङोमोन नामा नोङो बेलायाव गलांबाय बायनोसै गैया बेफोरबायदि गैया जेबो बुङोबालाय आंनो लांगोनलै आयै सिन्था जाना औ नों थानायालाय मानिथो सिन्था आबा दे थांदो होमबालाय दे खिन्थाखाबाय आं ओमफ्रायो आगै सना थाथ' होमबालाय राजा मोन्थाय आंनि उन्दुबाबो किउ नुखायोलै आयै ने ओमफ्राय मादैयालाय मानोथो लांबाय थायोलै बायोलै आङो बांद्रायबा माबा दसेनो बामबाबो लांफैबाय थायो बियो ओइ बांद्राय मोजां मोनालै आङो आयु दे जेबो नङा आबा मादैसो दा आंबा राजाजों दासो थानो मोन्दों बामबाय थायो बियो हामा आबा साना दे दायो बामफैसिगोन दे आजा थाथ' जानो हागौ नोंनि आइयाथ' आंखौ गनायखानायबो नङा बेखायनो एखनबा समाव गिनाय फैखाङो आङो आंहाथ' आरो जिउआव जेबोआनो गैजायाना मेहेर थेवबो आं नोंखौ फोथायदों मानोना आंनि गोसोआनो बुंदों नोंहाथ' मालाय गासैबो दंजायोना जिउआव उदाङै थाग्रा मानसि नाथाय आं नोंनि बेफोरबायदि उदांखौ बांद्राय बुजिया आरो आंथ' ओरैबायदिना मेहेर जे आंनाव नोंनो होनो हानाय जेबोआनो गैया अननायनि अनगा आंनाव नोंनो होफिननो जेबो गैया ओइ मा सानथारदोंब्रा नोंलाय आंखौ आरे नों मानो बिदि बाथ्रा बुंदों ओमफ्रायो आरे जाम्बिलाय माथो नांगौ आंनो दिनै जानो हागौ नों आंखौ बुजियाखैनोलै नोंखौ मोजां मोनबाय नालाय मोजां मोनबाय आरो आङो सोर मा बुङा बेखौ नांजाया आं जेबो गोसोआ जायखौ फसायबाय नालाय फसायबाय आरो बियो खालि नोंल' आंनि साननायानो बेसेबांबा आलदा मोनथिबायना जायखौ हास्थायबाथाय हास्थायोलै आङो माब्लाबाबो थगायनोबो साना बाद दे ओमफ्राय थाखा फैसा दंनाय गैयि बेफोरजों आंहा जेबो लोब्बा गैया नाथाय आंबो सम सम गिखांनाय फैयोना थोद मानो गिनांगौ जाखो दिनै जेराव आंनो दंखाथारोना नोंजों अब्लाबो मेहेर आंजोंना जिउआव जेखि थादा थालै नाथाय नोंखौ जेब्लायबो थाजानो लुगैयो आङो नों आरो लोगोसे नोंनि अननाय ओमफ्रायथ' दिनैनिफ्राय बेबायदि आरो दालाबोसै नों खुगायाव राव मोनथिबाय जे नोंहा जिउआव रावबो गैया होननानै आं दङना जेब्लायबो थागोनब्रा आङो नंगौ माथो सन्देह दं दिनै ओमफ्रायथ' आंथ' जेब्लायबो बेखौनो हास्थायो दा नोंनि गासैबो दुखुआनो आंनाव फैजोबदोंलै ओमफ्राय आंनि मिनिनाय आंनि बाहागोनि गासैबो खुसियानो आंनि बेबिया मोनजोबथों एफावनो आं गावखौनो आय' मानोथो बिदि जानला मानला सानलाबाय थायोलै माबा माबिनो नाथाय माब्लाबा समाव नों आंखौ गाज्रि मोनोब्ला आंनि बिमानि बाथ्राफोरखौनो साननानै बुङोब्रा नोङो ने गोसो सिङाव हाबखानायखौ हायो नामा जानला मानला बोखानो लाभ इउलै बेबि बिराद बुरजा दे जाबाय थेवबो नोंखौ दुखु मोनजानो बाथारना आङो मानो आरो आंलाय दुखु मोना देलै आइम सरि ना जेसेबां हायोना खुसिल'सो होगोन आं नोंल' गोजान दाजालां आंनि मालाबाबो एखनबा समाव गोसोनि गासैबो खोथाखौबो बुंजोबनो हायाना
मिथिया जायखिया आंनि गोसोआव गिखांनायबो दङ दिनैथ' दङ र' नों आंजों अराय जिउबो बेबायदिनो थागोनखौ आं आसा खालामो नोंजों जुदा जानो गोसो गैया आं मेहेर नाथाय नोंनि आइयासो आंखौ सैयाना रागा जोंदों आं नोंखौ रायलायाबो नोंजों अरे दायानो दंखायो नोंहा मानोब्रा मानो रायलाय जानांगौ जाखो आंजों बेबायदिबाथ' बकिसिन बायदि थागोन दा आङो मोनथिबायना बेबि नों थां बुंबाबो थाङालै आङो संग्रायनो नामा नोंखौलाय खर'आनो लहा बायदि औ गंगार जुदि नङाबा संग्रायफिननि जाबाय दे बारे हेलौ किसारालै थेवबो आंनि बेबि ना जोंनि अननायखौबोथ' जोथोन लाखिनांगोन ना नोंबो अब्ला सानसे जाफुंगोन दा नोंनि मादैयानोथ' आंनाव जिबायदि बिदों बियो जायखौथ' आङो हानाय नङा माब्लाबाबो गाव गावनि गथ'खौ जेजोंबो रुजुनो हाया आरोथ' जायखिया आंगोआनो जा अब्लाबो बिमायाथ' बिमाना आं आंनि एफा उन्दै गथ'खौ माबोरै हरनो हागोन नोंनो जुदि नोंबो आंनि बिमानि जायगायाव थानानै नायोब्ला साननो हागौमोन आगै मोनथिगौमोन बिनि अनगा गुबुन जिखि बिया मानो नोङो आं होनो राजि ना नाथाय आंनि हाबा सनाखौ मानो एसे अख्रा जादों नोङो नोंसिनि संसारखौ साननानैथ' आंबो दुखु मोनदों अब्लाबोथ' आं आंनि गथ'खौ हरनाय माने आंनि बिखायानो गावस्राजोबनाय मा गोसो लानानै हरनो हानांगौ जाखो आङो आंनि गोसोआथ' एसे अन्थाइ नङा आं आंनि खुसिखौल' नायाखै दिनै नाथाय सोर बिमाया बिदि खालामनो हानांगौ जाखो आयौ हाबा मोनथाय नों जोंनि जिउआव फैनायनि थाखाय थेंक इउ जेखियानो जाया मानो जायखि सोरबा मोजांमोन गाज्रिमोन अब्लाबोथ' नों दिनै जोंनि जिउआव फैबायना आं हानाय नङालै बिदि आंनिफ्राय गोजान खालामनो आंनि आबाखौ मोजां बुजायफिनगोन आंनिखौ बुजिखागोन बियो नांगौबायदि सानजोंबो रायलायगोन आङो बिमाबो गथ'खौलाय बामनो मोजां मोनथारबाय नामालै औ मोजां मोनदोंथ' आरो बरिया दे ओमफ्राय हैथ'दोलै आंहा रायलायनांगौ ना नाङा दे आंहा बामनो मोजां मोनदों आं नट इन्टारेस्टेडलै नों होनबा जाबाय नंगौना बेबि गावहाथ' ओमफ्राय मैया फिनाया बावदों बियो फेयाखैब्रा फेयाखै एसे निसाल'सो नांदों बेखौ फेनाय बुङो नामा बेबि ओमफ्रायथ' गोबावजोंसो ना सानफ्रामबो नङाना ओमफ्राय आंबो होमबालाय दायो लोंहैनोसैलै जोंनि हाबानियानो जि गोदै दंखायो बदला लानोसै आरो औ नों हायोबालाय आंलाय मानो हाया बेलाय गोदाव सोराव थांलाय खोब जादों बायदि मोनदोंना थाथ' नोंहा निजि रायलायबाय थाया माथो थांदो आरोलै अबाव बिराद खालि बियो मानसियाथ' खम नंलाथ' बियो दाना मेहेराबा माबा पुलिस स्टेसनावबो लिंहरदोंमोन खेबसे थांना फैनोसै नामा जागोन दे आयं ओमफ्राय दा केसासो मारै जागोनथाय उकिलजोंथ' आं मोजाङै रायलायखाजोब्बायमोन जेबो टेनसन लानाङा आयं नैबे मेहेर थानायाव आयंनि दायनिगिरिया साजा मोनखाथारगोन मोनथिगौ आंनिनो न'नि मानसि आयंआबोथ' न'नि ना औ आबा आरोथ' आं नाजागोन डाइरेक्ट फासिनि साजा मोनथों फुल स्ट्रं बानायगोन आं केसखौनो जाय मानसिया सोरबा सासेनि जिउखौ लादोंना बेहाबो मोन्थाय गैया थांनानै थानो ओमफ्राय फैसायाबोथ' खम नांसिगोन न' बेफोरखौ टेनसन लानाङालै आयं आं दंना गासैबो फैसाखौबो आं होजोबगोन मोजांनिफ्राय मोजां उकिलजों रायलायगोन आं र' निमाहा गैया डाइरेक्ट साजा थेंक इउ आबा सना नों जे आंखौ एसेबां सापर्ट खालामदों मानो खालामा जानो दिनै आयं ओमफ्रायथ' न'खरावबो एसे खुसि फैदों नाथाय अब्लाबो आं खुसिखौनो जानो सानबाबो हायासै मा खालामबावनो आबा आं जेबो खालामनोनो गोसो जाथारासै बबेहायबा सिरिल' थानो गोसो जाबाय आं दाना बिदि दा बुंलै आयं नांगौबा आंजोंनो शेयार खालामलै आयं गोसोनि बाथ्राफोरखौ नङाबा गोसो सिङावनो दोनब्लाथ' थैसामसो खानानै थागोन ना राजा उन्दैखौथ' दिनैनो लांसिगोन आङो नाथाय आङो जेरैखि जायाबाबो लांथारनांगोन आङो जायखि बिनि थाखाय आं जेखि खालामनाङा र' साहायावनो बयनियावबो होना होनोसै आङो ओमफ्राय जेला निसा जागोन बिसोर गासिबो उन्दुलांखागोन ओमफ्रायथ' आं राजाखौ लानानै थांनोसै हजोंहाय बेखौथ' आं मिथिखाबाय आब'आथ' राजि जानाय नङा नाथाय नङा आंनो राजाखौ नांगौ माने नांगौ माखौ नांगौलै मेहेर
मा जाखो आबैया सा जागोन ना जायाखै होननानै थिनदोंमोन ना दासो फुदुंनो नागिरदों आजा अ दे होमबालाय औ दे नों थांदो आं लाबोगासिनो फुदुंनानै खोन्था आबैनो दे रैखा आजा मोजां मोनदोंना दुस्थ बेयावनो जायो आजा दे मोजां मोनथारदोंबो बियो आयौ आंखौनो आजा होनबाय नों आजा आदा जोंना मोनथाया जांनि दे आबौ दे बेयाव मोनसै दे उन्दुलै आबा मोनथाय साहा फुदुं थिनहरदोंमोन आया नों लोंना लोंला लोङा जायो नामाब्रा लोङोलै अ आंबो लोंगोनलै आयै नों मादैया फुदुं नागिरदोंमोनथ' र' जादोंना जायाखैबा दे हाजाजों दोनथ'नोसै आं होमबा ना जा थै दसे बेरायनोसैलां साहा थाबानो दे लोंबाय थायालां एसे बाहेरायावनो नाइट वाक खालामहैनोसै आङो ओमफ्राय दायो हरसे हाथरखि बेबिजों फन रायलायनोसै ना वाट्सएपाव SMS हरसैब्रा थाथ'दोंलै बिसोरो साहा लोङोना मेथाइ जायो आंहा ओंखारलांथ'नोसैलै बांद्रायबो माने दलद थानो हायाना आं मानसिया इसान दायो ओंखारलांनोसै आङो अ दे टिकेटखौ आं दानखाबायमोन औ दे होमबालाय ओमफ्राय गाबोन फुङाव फैबानो जासिगोन ना मानोथो मोनायावलाय फैलायबावनो नों बुजिया नामा आं दान थांगोन माने दान थांगोन आरे माथो रागा ओमफ्राय दे फैबानो जाबाय औ दे दोनथ' बास टिकेटआबो जाबायबालाय ओंखारलांसैल' दायो राजाखौ लानानै बिसोरथ' गासैबो उन्दुलांखाजोबसिगोन गासैनिबो सा लोंहोजोबगोन आं दंनाय मानि ओमफ्राय दे सनामोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों थाथ'लायदो होमबा दिनै थांथ'नोसैलाय आंहा थेंक इउ ओमफ्राय गुड नाइट लोगोफोर बाय बाय